ओमफ्राय हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा गुबुनफोराव जाबायदि जोङो फालिबोबाय थादों देग्लायबो जोङो 26 जानुवारिनिफ्राय अर्थात दिनैनिफ्राय 31 जानुवारिसिम 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो मेहेरगोनां जोङो सानफ्रोमबो जोङो प्रग्राम लानानै जोङो खुंफुंनो लागासिनो दङ। दिनैहाय जोङो हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गासै रायजो राजा एबा नैबे ओनसोलनि रायजो राजानिसिम जोङो बेखौनो फोरमायहरगोन जे जोंनि जा 6 दिननिया जा प्रग्राम बेवहाय गासैबो रायजो राजाफोरा गुबुन बोसोराव जाबायदि जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामदों बा लैहोर लैहोर फैनानै जोंनि जा प्रग्रामफोरखौ साक्सेस खालामफैदों बेफोरबायदिनो जोंनियाव दिनैनिफ्राय जा जानो गोनां जे प्रग्राम मोनफ्रोमबो प्रग्रामाव रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैगोनखौ जोङो मिजिंथिबाय। सानबेसेनि हाबाफारि आरो मा हाबाफारि? जोङो 6 दिननि हाबाफारि लादों। 6 दिन जोङो खुंफुंनो थाखाय जोङो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामदों। जोङो हाबाफारि होननानै बुङोब्ला जोङो सानफ्रोमबो जोङो मा होनगोन कालचार जोंहा माने दङ। लोगोसे बेनिफ्राय भलिबल काबादि बिदिनो बिभिन्न माने खेला दुलाफोर लानानै जोङो खुंफुंगासिनो दङ। लोगोसे बेनिफ्राय जोंहा डिजे नाइट जोङो बेफोरबायदि प्रग्रामखौबो लादों। लास्ट दिना जोङो नैबे जिहेथु जोङो सेकेन्ड मंगलबार मा होनगोन बर'नि गोथार सानखौ जोङो फालिदों बाथौ धोरोमखौ। बे हिसाबै जोङो धोरोमखौ लोब्बा लानानै जोङो 31 थारिख खालि जोङो गेवलां मेल जोङो लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोङो लिंदों बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि। दिनैहाय जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों। लोगोसे बेनिफ्राय बारग' चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोनखौबो जोङो लिंनाय जादों। जिहेतु प्रग्रामा गिदिर हाबाफारि गोबां गाजा गोमजायै खुंनो थाखाय सरकार फारसेथिंनिफ्राय जोङो ओरैनोथ' जोङो मा होनगोन सरकारनिफ्राय जोङो बेफोरबायदिनो बायदिसिना स्किमफोर जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामबोबाय थादों सिगांनिफ्रायनो। जोङो 12 बोसोर जाबाय जोङो सरकारनिफ्राय जोङो माने एभेलेबेल मोनाखैबाबो प्रति माने टार्मसावनो जोङो नैबे हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा माने जोङो एसेबाबो जों सहाय मोनबोदों। दिनैहाय जोङो नैबेयाव जोंहा जिरायसालि गैयामोन जोङो बेफोरखौ मोननो थांदों। ओरैजाय बाथौनि जा जोङो माबा बेखौबो जोङो फाउन्डेसन जों बेखौबो एसे लुफुंनानै दोनबाय। बेफोरबायदिनो आं आसा खालामो हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथायनि सासे आफादगिरि हिसाबै जोंनि दा सोलिबाय थानाय जे सरकार बिथांमोना जोंनि जा आद्रा थानाय जोंहा मन्दिर बेखौ माने आबुङै लुफुंनायाव मदद होगोन जोङो बेखौ मिजिंथिबाय।